Kolomar dan hasilai jadi habila. Kolomar aman teman di nama manusia hatoki, saya hatokia sebab sentikai bukan saya sendiri kaya. San hatai negara itu juga. Jangan jauh. देखो जब मुझसे सिंबॉलिक मोहरे लाना है बेहा वाली कोटा रखेंगे जब आइडोरा सुनिकाओ बेलाइबा पार्टी निजबाती मसलारी दुचमाको कुंगे लाने ना फैये थामथि के कुंगे ला बाय अल्लाह बेसे निजबानी कुंगे बेहा वाली कुंगे लाने तबे मुझसे जोंनि सिम्बलिक मुं Kolomar dan hasilai Maria. Muslimah Sumitra Boro, Assistant Engineer PWN RLB Udalguri. Bitangi gu디 सिनायथिखौ मोननो थाखाय आं खावलायबाय. खुलुमबाय गिबियावनो आफा इसोर बोराइ बाथौनि मुङाव लानानै बयनिसिमबो धोरोमारि हामलायनायखौ जासिहरबाय. दिनैनि बे सावरायनायाव बाहागो लाफैनाय नोंथांनिसिम आंनि अननाय सिबिनाय आरो खुलुमनायखौ बावहरग्रोबाय. आंनि बर्थप्लेस गामिनि आं नगावनि ओरिजिनेलि आरो आं डिमाकुसियाव हाबा जादों. फरायसालि आं प्राइभेट स्कुल नगावनो प्राइभेट स्कुल क्लास 10 सिम आं फरायबाय. बेनि उनाव आं क्लास 11 12 रामानुजन जुनियर कलेज बेयाव आं साइन्स स्ट्रीम लाबाय. बेनिफ्राय आं डिग्रीखौ आसाम इंजीनियरिंग कलेजनिफ्राय कमप्लिट खालामबाय. नगाव Thank you. Bitangi gu디 सिनायथिखौ जों मोनबाय. जों इंजिनियार फरायनो थाखाय जों गिबियाव माबायदि प्रिपारेसन जानांगौ? How to preparation for engineer course बा to accept engineer नङा होमबा? आब'आ एसे फोरमायदो जोंनो. बिदि नङा इंजीनियरिंगखौ हिन्जावसा हौवासा बिदि जेबो डिफरेंस गैया. Anyone can become an engineer if you try to be an engineer. Engineering थाखाय फार्स्टआव नों मैथ्स सब्जेक्ट आरो जितु साइंसनि मेन सब्जेक्ट फिजिक्स आरो मैथ्स एंड केमिस्ट्री बे मोनथाम सब्जेक्टखौ नों बहुत सिरियसलि लानांगोन. माने बे मोनथाम सब्जेक्टखौ माने नों एसे इन्ट्रेस्ट होनानै फरायनांगोन. Please repeat the subject. Maths, physics and chemistry. आरो क्लास 11 12 आव साइंस स्ट्रीम लाबाय. बेनि उनाव नों जुदि इंजीनियरिंग जानो गोसोब्ला नों एन्ट्रेन्स एग्जाम होनांगोन. जितु आसामनि जितु CEE एग्जाम होनो बे एग्जामखौ नों क्लियार खालामनांगोन. आरो बेखौ क्लियार खालामबा नों आसामनि जिकुनु गभर्नमेन्ट कलेजाव नों एडमिशन मोनगोन. आसाम इंजीनियरिंग कलेज गुवाहाटीयाव दङ आरो मोनसे जरहाट इंजीनियरिंग कलेज दाथ' क'क्राझारावबो मोनसे दङ ब्रह्म कलेज. जिकुनु कलेजावहाय नों एडमिशन लानो हागोन. आरो बेयाव 4 इयार्सनि कोर्स बेयो 4 इयार्स आरो कमप्लिट खालामनानै नों एग्जाम होनांगोन. APSC एग्जाम. बे APSC एग्जामनि थाखाय नों माबा प्रेक्टिस खालामनांगोन. जितु नोंनि माबा इंजीनियरिंगनि 4 इयार्स इंजीनियरिंगआव नों जिखिनि फरायबाय बेनो फैयो माबायाव APSC एग्जामाव. बे एग्जामखौ नों एसे हार्ड वर्क खालामनानै नों
होबाला नों डेफिनेटलि नों क्लियार खालामगोन आरो सासे इन्जिनियार जानो हागोन आरो गभर्नमेन्ट माबा जब मोनगोन नों मोननो हागोन आच्छा आब'आ बेसे मायथाइयाव JEE एन्ट्रेन्सखौ होनाय जादोंमोन आरो माब्ला पास आउट जादोंमोन आं 2016 आव आसाम इन्जिनियारिं कलेजनिफ्राय पास जादोंमोन बिनि उनाव आं बिदिनो APSC एग्जामखौ आं एटेम्प्ट खालामबाय थाबाय फार्स्ट एटेम्प्टआवहाय आं क्लियार खालामनो हायासै बेनिफ्राय सेकेन्ड एटेम्प्टआव आं सिभिल इन्जिनियारिं एग्जामखौहाय आं क्लियार खालामबाय थैंक यू फॉर इनफॉरमेशन जों मिथिबाय जे इन्जिनियार जानायनि थाखाय हौवासा हिनजावसानि जेबो फाराग गैया आरो बेखौ मोनहैनो थाखाय इन्जिनियार जाहैनो थाखाय जों मा खालामनांगोन हायार सेकेन्डारि लेभेलाव फोरमायलांबाय मोनथाम साबजेक्ट बेयाव इन्ट्रेस्ट बांसिन थानानै फरायनो नांगोन बेनि उनाव मोनसे इन्ट्रेन्स JEE इन्ट्रेन्स जायखौ जोङो जय इन्ट्रेन्स एग्जामिनेशन नेशनल लेभेल एन्ट्रेन्स बियो बेखौ उथ्रिखांनायनि उनाव जों इन्जिनियार फोरोंग्रा बानायनानै हरग्रा फरायसालियाव जोङो हाबहैनो हायो मिथिना लानोसै इन्जिनियार लाइननि माखासे गुदि बाथ्राफोरखौ आब'आ इन्जिनियार फरायनानै फैखांनायनि उनाव फिल्डआव जेब्ला इन्जिनियार महरै हाबबाय बेयाव मोनफैनाय मोगा-मोगि सुबिदा उसुबिदा बेनिफ्राय ससियेलि जोङो ससियेल वार्कबो जायो ससियेलि मावनाय दांनाय सोरनिबा ठिकादारनि आन्दाराव लामा जानाय जायि न' जानाय जायि बेफोर गासैबो मोनसे मा बुङो बेखौ मोन्दांथि बेखौ एसे फोरमायदो जाहाथे जोंनि लाइमोनफोरा इन्जिनियार जानो थाखाय जेबो गैया आरो बिथाङा बुंनाय बायदि लिरनाया आंनि जायाखै आंना गिनाय बायदि उनाव जेबो लिरदाव हाबाय जोंनि लाइमोनफोराबो जाहाथे आं इन्जिनियार बिदि मोगा-मोगि जानो गोनां जायोबाथाय बिदि जाहाथे जानो नाङा आरो नङा होमबा चेलेन्ज सिभिल इन्जिनियारिंआव बहुत चेलेन्जेस फैयो दा एसिस्टेन्ट इन्जिनियार आं दा जितु चेलेन्जेस आं फेस खालामनो गोनां जायो बे मेइन चेलेन्जआनो जाबाय आं सासे हिन्जावसा तो बेनि थाखाय मा जायो जोंनि साइटआ माने बांसिनानो रिमोट एरिया माने बिराद गामि सिङाव थायो तो बेनि थाखाय जों हारसिंनो बे जायगायाव थांनो बाय खस्थ' जायो आरो बे रिमोट एरियासफोराव थांनानै लेबारफोरजों जा कन्ट्रेक्टरफोरजों माने माबानो खामानि मावनो तो बे मोनसे चेलेन्ज आरो दा सान्दुं गोसायावबाबो जों मावनो गोनां जायो आरो बेसिकेलि आंनो सारा एक्चुअलि अफिसियेल खामानिखौनो होना दोनदो लेडिज हिसाबै तो आं बांसिन टेक्निकेल खामानिफोरखौ नायो बिलफोरखौ नायो आरो एस्टिमेट बानायो बेफोरखौनो आं बांसिन नायो आरो बेनो आरो चेलेन्जेस सासे इन्जिनियार हिसाबै जोंनि गेजेराव गोबां जाखांबोनाय फिसा फिसा कन्ट्राक्टरजों आरो माखासेफोरा जेनेबा लाइमोनफोर इयुनफोराव बिथांमोनाबो जानायनि आसा दङ खामानि मावनो खोब थाब जायो जोंनिया दा बे हिसाबै मोनसे फिसा लामानि रुट मेप हमना ला बेखौ एस्टिमेट खालामनाय मा खालामनाय बिदि गुदि खामानिया मावो एसे हमनानै ला मोनसे लामा नैबेनिफ्राय 1 किल'मिटार मोनसे लामा आरो लामा बानायनो नांगौ दा बिनि गुदि खामानिखौ जोंनि सोरबा लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा टिका मावनो लुबैनायफ्रा जेबो मिथिया बिनि नाला तो यार प्रारंभिक काम केनेকৈ আগবাঢ়িব লাগিব যে কেনেকৈ এস্টিমেট কৰিব লাগিব কাক কি কৰিব লাগিব ধৰি লওক কোনোবাই এমএলএ বা এমচিএল লিখি দিলে
आमुक आमको आपला दे दिया हो कोर्ट ऑर्डर दे दिया कोर्ट ऑर्डर कोर्ट पिছত ठिकाना जने प्रारंभिक काम की কৰিব লাগে ষ্টেটৰ পৰা ধৰি লওক ओके कॉन्ट्रैक्टर फर्स्ट जितु डिस्ट्रिक्ट नि माबा एमसीए निफ्राय लिरनानै एमसीए लिरना हरबाय बेनिफ्राय माबानियाव थांनांगोन जितु डिभिजन रोड्सनि डिभिजन लामानि थाखाय रोड्सआव थांनांगोन एक्जिकिउटिभ इन्जिनियार रानो माबाना होगोन सोर सासे साइट इन्जिनियारा बे खामानिखौ मावगोन बेनो बे खामानिखौ अर्डार होगोन जेन बे मोनसे लामाखौ नों नायगोन बिनो बे खामानिखौ सुपारभाइज खालामगोन बे माबाया एसिस्टेन्ट इन्जिनियारा तो कन्ट्रेक्टरा बेजों माबानांगोन आरो बे खामानिखौ मावनांगोन बेनिफ्राय बे एसिस्टेन्ट इन्जिनियारा फार्स्टआव एस्टिमेट बानायगोन एस्टिमेट बानाय सार्भे खालामगोन सार्भे लामाखौ सार्भे खालामगोन बेनिफ्राय सार्भे खालामनानै माबा एस्टिमेट बानायगोन बेनिफ्राय एस्टिमेटआ एप्रुभ जानानै फैगोन फैनानै वर्क अर्डार जितु नों होगोन वर्क अर्डारनि उनाव खामानिया स्टार्ट जागोन आरो बे मोजां बाथ्रा फोरमायबाय दानिया फैदो जोंहा इन्जिनियारिं सेटआपजों थांनोसै एस्टिमेट सिस्टेमाव जोङो न'खर संसारखौ जों सोलियो नङा होमबा इन्जिनियाराबो बेखौ जों मिथिगोन सासे इन्जिनियार द्याट मिन्स डिजाइनार बायदि नङा होमबा मोनसे लामाखौ माबायदि बानायनांगौ गावसोर न'खौ जोङो माबायदि सेटआप खालामोब्ला सोरगिदिंनिफ्राय समायना जायो मोजां नुयो संसारखौबो जोङो बेलेग सेटआप खालामना लानो हायो इन्जिनियारनि राव न'खर गंसेखौ सोरगिदिं सेटआप खालामनानै जोबोद आब्रुथिजों नांलायनाय गैया खमलायनाय गैया देहा साखोन सिखोन मोजां सावस्रि मोजां देहाजों न'खरखौ सुंदरावै जौगालांनायाव खामानि मावनो हायो इन्जिनियारनि राव सेटआप खालामनो थाखाय जोंहा मोजां सोलोंनांगोन ইঞ্জিনিয়াৰৰ যিটো ভাষা ইঞ্জিনিয়াৰ কেৱল এজন ডিজাইনাৰৰ নিচিনা এখন ঘৰ কেনেকৈ সুন্দৰভাৱে গঢ় দিব পাৰে কেনেকৈ ভাল চকুত লগাকৈ বনাব পাৰে এখন ৰাস্তা কেনেকৈ ধুনীয়াকৈ বনাব পাৰে এতিয়া যদি স্কিমে কেৱল গোটেই প্ৰাইমাৰী কামখিনি একেলগে কৰে ঠিক তেনেকৈ এখন ঘৰক পৰিচালনা কৰিবৰ কাৰণে আমাৰ এই ঘৰৰ যিমানখিনি পৰিয়ালবোৰ থাকে এই পৰিয়ালসকলক এখন ভাল ডিজাইন কৰি আমাক দিব লাগে যাতে আমাৰ ঘৰবিলাক আমাৰ সংস্থাবিলাক সুন্দৰভাৱে চলাই যোৱাত যাতে সকলোৱে বুজি পায় আৰু সহায় কৰে Thank you. Ini जों फाउन्डेसनखौ स्ट्रं खालामनांगोन माने न'खरनि जेरै लामानि फाउन्डेसनखौ स्ट्रं खालामना बानायनांगोन बिदिनो जोंनि लाइफ माबाखौबो स्ट्रं बानायनांगोन फाउन्डेसन लेभेल आरो खस्थ' खालामनांगोन आरो सक्सेसआ गुबुननिना बाय चान्स फैया बेखौ अरायबो गोसोआव लाखि सक्सेसखौ जों खस्थ' खालामनानैसो सक्सेस जानो हायो आरो सक्सेसआ गुबुननिना बाय चान्सआव फैया आरो अरायबो हार्ड वर्क डेडिकेटेडलि सक्सेस एमखौ एचिभ खालामनो थाखाय जों जुदि डेडिकेटेडलि खस्थ' खालामोबा सानसे समाव जों डेफिनेटलि सक्सेस जानो हागोन आरो আমাৰ উঠি অহা জেনেৰেশ্যনক আমি কি মেছেজ দিব বিচাৰে এজ এ ইঞ্জিনিয়াৰ माबा नोंसोर आं हागोन I can बेखौ हदायबो गोसोआव लाखि nothing is impossible with life नोंसोरबो खस्थ' खालामनानै सक्सेस जानो हागोन just remember I can yes I can do it बेनिफ्राय how do you feel
after participating in this program? Today I really feel proud and honored to be present here, and I tried my best to give you all a little guidance on how to become a civil engineer or successful in life. Hope you all have understood. Thank you.